खुलुमबाय गोजोन फुंबिलि फैदो दासान्दिनि मोननैसो गोदान खौरां मिथिना लानो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे फुंबिलिनि समावनो खौरांखौ मोननो हायो। मैया गोग्गो लोंनाय दै आरो लामा बानायनायनि दाबिजों बाक्सानि दक्षिण ओनसोलनियाव सोमावसारदों रायजो राजाफ्रा। गासै सोमावसारगिरिफ्रा आखायाव फ्लेग कार्ड लानानै दक्षिण ओनसोलनि मोननै लामा बानायनाय आरो गोग्गो लोंग्रा दैनि जगायनाया मोजाङै जायैनि जाउनाव न' रड न' भट जोंनो लामाखौ नांथारगौ, गोख्रैनो लामाखौ लुफुंनानै हो बायदिसिना स्लगान होनानै सोमावसारदों। बेराफारसेथिं लामाखौ लुफुंनानै होआब्ला रायजोआ फैबाय थानाय बिसायख'थि बयकट खालामगोन होननानै हुमखि होदों। बाक्सा जिल्लानि सियालमारि गामिनि खोरोम दैमारिनि बिसि संगिता दैमारिया गोमानानै दङ। 14 बोसोर बैसोनि फिसाजोआ गावनि बिमाखौ गाबै गाबै न'आव फैफिननो खावलायदों। थांनाय 15 आगस्टनिफ्रायनो गोमाना दं होननानै फोरमायदों खोरोम दैमारिया। आयं मोननियाव थांना फैनि आरो बाबाखौबो ओंखाम जानो थिन होननानै गथ'नि सिगाङाव बुंलांनाया दिनैसिमबो न'आव फैफिनासै होननानै फोरमायदों फिसाइ खोरोम दैमारिया। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय आनन्द बाजारनि आउटपस्ट खाथियाव थानाय सियालमारि गामिनि खोरोम दैमारिनि बिसि संगिता दैमारिया थांनाय 15 आगस्टनिफ्राय गोमानानै दं। संगिता दैमारिया न'आव 14 बोसोरनि फिसाजो आरो 7 बोसोर बैसोनि फिसाज्ला दं। 15 आगस्ट खालि फुंनि 8 रिंगासोआव फिसाजोखौ साइकेलजों ससे लांफाना आयं मोननाव थांनो नोंसोर ओंखाम जानानै था आरो बाबाखौबो जानो थिन होननानै गावहा टट' एबा बेटारि गारि गाखोना थाङो। नाथाय दसे उनाव बिनि मबाइला सुइच अफ जायो। बेवहाय फिसाय गथ' सानै आरो नखरनि मानसिफ्रा सिन्था जादों आरो सोरबाफोर नुसनबायोब्ला 9957810391 जानबुं नाम्बाराव खोन्थाहरनो खावलायदों। डिलिमिटेशननि उनाव बिटिसि हालामनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। थारैनो सोमावसारनानै मोननो हानाय बिटिसिनि गोहोखौ आसाम सरकारा गावनि आवथायाव लानो नागिरदों नामा? मा जाहोनाव थाखानाय एबा सोलिबाय थानाय गरेस्वर आरो तामुलपुरनि बिजिरसालिखौ मुसलपुरनिफ्राय बोखारनानै कामरुप रङियायाव लांनो बिथोनलाइ फोसावखो? बिटिसिनि आवथायाव थानाय गरेस्वर आरो तामुलपुर पुलिसनि थानानि बिजिरसालिखौ मुसलपुरनिफ्राय बोखारनानै कामरुप रङियायाव लांनो बिथोनलाइ फोसावनाया बेसेबां गनायजाथावना? बेखौ लानानै सांग्रां रायजो राजाफ्रा मा राहा लागोन? खौरांखौ लानानै रायजो नाङैनो गोजोन गैयै थासारि सोमजिखांनायखौ नुनो मोन्दों। बाक्सा जिल्लानि गरेस्वर पुलिस थाना आरो तामुलपुर पुलिस थानानि बिजिरनाया आथिखालाव कामरुपनि रङियानि बिजिरसालियाव जासिगोन। बे बाथ्राखौ थांनाय 16 आगस्ट खालाराव गुवाहाटी गोजौ बिजिरसालि गुवाहाटीआव मोनसे फोसावनायनि गेजेरजों रोखा खालामनानै होदों। अदेबानि बे खौरांखौ लानानै बाक्सा नाङैनो मोनसे बेले-बेजे थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों। बेखौ लानानै समाजारि आफाद आरो बिटिसिनि मोननै गोख्रों राजखान्थि दोलोआ मा राहा लागोन बेखौ फैगौ समासो फोरमायसिगोन। बर' थुनलाइ आफादआ सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि 23थि बोसोरारि गोसोखां मुंख्लं सानखौ दिनै कक्राझारनि सान्दामारियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय थागथियारि खालामदों। प्रमेला मुंनि सासे आइजोआ रां दोनथुमनायनि सायाव गेना खान्थि बाहायनायनि अजद होदों। कक्राझार जिल्लानि सालाकाथि बाजाराव थानाय कास्टमार सार्भिस पइन्टनि सामलायगिरि आब्दुल आजिज अहमदनि सायाव थांनाय 10 एप्रिल खालि प्रमेला नार्जारिया गावनि एकाउन्टआव 40,000 रांखौ डिप'जिट खालामनो आब्दुल आजिज अहमदनि आखायाव होफैदोंमोन। उनाव एप्रिल दाननिनो 26 खालार खालि प्रमेला नार्जारिया गावनि दोनथुमनाय 40,000 रांनिफ्राय 20,000 रांखौ बख'ना लांफिनदोंमोन। मख'नो गोनांदि 3 दाननि उनाव थांनाय 17 आगस्ट खालि प्रमेला नार्जारिया गावनि आद्रा थाबोनाय 20,000 रांखौ आप टु डेट खालामना नायोब्ला गावनि 20,000 रांखौ गावनि एकाउन्टआव नुनो मोनाखै होननानै फोरमायदों प्रमेला नार्जारिया। खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।